लोगोफोर गुमा गोथावानो आय गोग्लैबाय फनो आयु गामि एसे जानानै दुब्लियाव थांनो फैदों आरोना बाबाखौ थिनहरनोसै न'आवहाय माइ थिखोनांगौ नालाय ओमफ्राय आङो बाबानि खासिजोंहाय माइखौ हानोसै दसे थांगासिनो बाय नै आसला आयु आं नायनो गियो दाउ जानो नागिरदों आं थानोसै माय गॉड सॉरी हमको माफ कर दो चिकन oh my god sorry we are very sorry हमें माफ कर दो I'm sorry hello guys welcome back to the channel बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय आरो आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौहाय नायलांगोन आरो नायनायजों लोगोसे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामगोन होननानै भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै लोगोफोर लेट्स गो दै गुदुंजों फुदुंनोसै बिबार बायना लायदेरनांगौ अनला संखाबाय नै भिडिअआवथ' फिसा नुदों खिन्थु बिराद गिदिरमोन दाउआ नै गथ'फोर दङ नै दाखालिनि लाइखौ लानांगौलायनो 4 जनासै माने लोगोफोर जोंहा न'आवहाय माबा माइ हागासिनो नालाय ओमफ्राय हाखु दाखु बिदिनो फुङाव संनानै थाब थांनांगौ जायो आरोना ओमफ्राय दा थांबाय बिमा मोनाहाय ओंख्रिखौ संनानै थांबाय आंहाबो टिउसन दंमोन नालाय ओमफ्राय आं बिदिखौबो ओंख्रि संनाय मानायखौ लानाय जायाखिसै टिउसन लानानै ओमफ्राय दा आं ओंख्रिखौ देखायनोसै नोंथांमोननो माबायदि संनानै गालांखो बिमाया नै लोगोफोर अनलाजों दाउ न'नि फिसा सिथारनाया संबाय आरोना ओमफ्राय नै बावहाय आं हायनानै गालांबाय खोमा गावस्रा जानानै थांबाय ओमफ्राय दा जाफैबावगोन आरोना बिसोरो एसे जानानै थांबाय माइ हानो ओमफ्राय आंबो एसे जानानै दुब्लियाव थांनो सानदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय न'आव रावबो गैया दा नायनोसै मा जायो दा नै लोगोफोर एसे जानोसै आङो हास दाउ एसे लाबाय जाग्रोनानै लानि एसे चिकेनफोरखौ जेबो नुवा आं बिसोरखौनो टेस्टि जादों बिमानि संनाय खानाया डिस्टार्ब जाबाय बिमानि संनाय अनला ओंख्रि so tasty माने बैयाव जलफि फिथाइ दं उन्दैफ्रा दालाय गावसोरलाय आं थाइसे जानो उन्दैनाव नांगोन थांथ'फै खनथां माबा दे गावस्रि गला दा नै लोगोफोर आङो ओंखाम एसे जानानै दुब्लियाव थांनो फैदों आरोना बाबाखौ थिनहरनोसै न'आवहाय माइ थिखोनांगौ नालाय ओमफ्राय आङो बाबानि खासिजोंहाय माइखौ हानोसै दसे थांगासिनो ओमफ्राय नै गथ'फोर जलफि हाननाय नुनानै थाथ'दोंमोन आङो थाइसे मोनबा हामगौ होननानै जानो दुब्लिया एसे थांबावनांगौ ओरैथिं बैयावसो दङ दालांदो लोगोफोर दा देखायनोसै आङो एसे माइ हानायखौहाय जलफि हानगासिनो बिसोरो थाइसे मोनाखैथ' फै ए जाबायलै थाइसे थाइनै मोनबायनो जलफि जानोसै एसे जा गोजौ बिफांआबो मोनब्रै मोनबाय
दुब्लियानो बिराद गोजान ओइ खारे खुन्थियावसो हागासिनो नै बिफाङाव दसे जिराय बिफाङाव दसे थाथ'बाय मेंनानै थाथ'बाय जोङो सानैजों आंना लोगोआ बेनो नैबे माइब्रा नामा जों सादाखौ दुब्लि बारिनि फैद' मोनसे गारदों गुमा गोथावखौ बुरजा मोनबायना हनै मेरला मोनबाय सफैया गुमा गोथाव नागिरनो फैनाया सासे सानै साथाम साब्रै साबा बै बाबा ओमफ्राय बे आइ उन्दैफ्रा नै उन्दुला जोब्बाय बिमाफोरा माइ हादों नै जेरि हाय होनसै ओरै हाय होनहरलाय मबाइलाव नाहरलाय ओरै आंनाव आनैनाव हाय होन आबे नोंबो हाय होनदो हाय होन ये दाना गुमा गोथाव नायनोसै लाबोदो नै बहाय सानदों बोरै बथल लालाय गुमा गोथाव सानदों हाय नो दे 10 जाबाय दे नोंना गाव गोसोआव थाबानो जाबाय ना नोंहाबो सानदों बथला थाइब्रै आरो दरब्रै 10 सोदो बाल खेबसेनो 10 नाखाया थोआ सोरनो हरनो नोंलाय बिदौखौलाय गाव गोसोआव लादो सारि पास गलिबाय नामा 40 sampai company 30 nggak habis tambahinnya Madina nggak sulai लामाया मोजांथारहाय नै माइबारियाव थाबायनो थांसै ओमफ्राय नै गुमा गोथावखौ देखायनांसिगोन फैदा नै लोगोफोर बेवहाय 150 था दङ गुमा गोथावा ओमफ्राय आं नैबाव लखबनानै दोनसिगोन आरोना नैबाव थैजोबसिगोन ओंखायनो लोगोफोर गुमा गोथावा नै आयु सेस